남을 손에 보고. 뭐라 쓰네? 양식. Cái không có được không phải còn là bông nào thế là anh cũng block rồi xong rồi nhá यार ना नोन तो भी फायदा नहीं था तो ओ बसोन tao tham yêu abo, tia sang mà phải cả phải tăng chi đi, ta sẽ tăng phải nó tăng là phải cái bạn. Cô ăn không? Không ăn đi. Oh my God. Biar aku sini. Ya. Ah, aku dah aku nak. Apa kenal? Yang tu boleh situng. Lama khungo cha phun thai ka tam khunga ni. 아분 디스럭 디스럭 Ya, tolong lihat. Yang tahu yang Januari. Ahora single foto kita mau tulang sampai kafe. Baru sini kita kan. कागज तुम वाले के कागज दे तो Min certificate nahi la. Min certificate kan ngade. सर्टिफिकेट नहीं Yang sedih. Yang mai yang ka. Letang ban mai sana ne. Sini MLA ada babo. Ini atap ya. Ini ihas. Oh, eta kira kau mah haji pula yang tongan. Abu ison nangja kita lang kain mas kene. Ison nangja kata. Apa no bot hipla ya. Dono job to syarat di Prambora, syarat ison borong mutu kaine. Hipla ya. Pina atap ya. Kana kerak kai. Job to ni logi songo syarat di Prane. Sat aku kamu nanya. Kata dia syarat. Kana jeng tapi kana. Kampung ada alhamdulillah. Bersama kita. Papa.
Ala rawe pa abo sa rungay. Sakirim sama na. Pasana po patalo le. Ang amo kakanya pala na. Bye. Aku kereta le. Ada pesakam cari dakai. Betul. Masa apa Aku saya besar di kanas. borokni family ni borokni je khak khamani borokni je dukho nangjak o dukho sungbo tongo bongni logi o kok wansugino tini chung bongni nogo phaijak ke kokhe chung tini tamni bagai ama hai ingkha tamni bagai ama hai ngui tong o belaikeno wana masingcha chung o hani bwsang tutui tini जों अहाव सरक सिदिया आबोनि बागैनो जों लाइ थांनाय गोबां घटना अमहाय जों जोंनि बर' ग्रक साथक जागो बुजागो बोथार जागो उंगै दंगो तिनि ताकु बिश्वजित देवबर्मा जों बाय गैरिखा खरकसा फायर सार्भिसो सेबक खालाय दङ बिनि मात्र 26 বছর কাটুতিसेको बिनि फेमिलि रकबो बेलेखेनो खा खामजाक जों जे मानसाक बिनि फेमिलिनि लगियो तंनाय कारण जों ताबुक त्रिपुरा हास्तेव गभर्नमेन्ट चालक थानिबो दङ हाइफानो जों गभर्नमेन्ट no pressure riwi tongo usukangni simino जों यांगनि SP by contact khai tongo miya horobo tabu bortomanot busu obosthaw tong status tamo abo joto जों sanhojak tei nai tongo already so moto case khlaijaka je dino botharjago adino khlaijaka aboni pore miya boboni fire service ni je incharge borok bukaisa FIR khlaika তিনি হয়তো বিনি লগি সং তে কাইসা নেপাল তিলাও FIR খাইনা थाङै दङ टोटल 3टा केस रेजिस्टार दंनाय जों SP नो अमनो साका डाक्टर दामसरनि जों केस के आबनो बुंनि कथा अफिस हयते इनचार्ज चिन पार्टी नि दामसरनि लोकल रखे अच्छा केसे दामसरनि बखलायका चिनि IPFT पार्टी नि ngै हिनि खनाका जों SP नो अमनो साका जे रैपिड एक्शन जुदि नाजागिया हंके त्रिपुरा हास्तेव चिनि पार्टी IPFT बो हाइनो नासिगै तंगला कारण जों चिनि त्रिपुरासानि बागै से जों चिनि दफाना हामजागिसे जों पार्टी IPFT खलायो आबोनि बागै चिनि त्रिपुरासा थायकबे जों इन्डिजिनियास सिनजाने अखानि बसारक जुदि कुनु किछु कष्ट मानि दंखाय जों कुनु दिनो निला आसुगै तंगला पेटबो तंगिया जों बर 16 तारिखसिमि जे नागरिक सुरक्षा मंचते मिजु कन्वेंशन जे बन्दार नारगलायमानि आफुरनि सिमि जों कन्टिन्यू डिजि बाय कन्टाक्ट खायतंग तामनि बागै दरो एक्शन नाया आबोनि बागैनो जों 20 तारिखनि हरनि बिसिङनो अ जागा TSR न डाक्टि थेपादि अ बहा हे बन तंगै तंगाखाय सिनि काञ्चनपुर रग जे तंगाय रक सिनि बर रक बाक्सा माइ माचाय रक मुइ तंबायखा आबोनि बागै जों बरनो साका डाक्टि अबन रसनाखै रसादि नरक 144 रिजागो बाहायके अमहायके इलिगेल सामुं खलारि तंगनि जों बरकनो सामानि बागै बरक 10 दिनो के लाठी चार्ज जै बरक फायरिं रक खलायका अब जों नुखा फेसिनि आजागासिनि ताखौ बिश्वजित थांगै दुल जाखा आबोनि बागै बेलेखेनो खा खामो
চিনি কাঞ্চনপুর আমচাইও যে তঙ্গই তংনাই চিনি দফানি বড় রক যে জায়গা মাইরং রক সগৈয়াङै দंखा আবো তিনিনি বিসিং ন যত মাইরং রক এসকর্ট বাই রহরজাগনাই আবো जों मिया खर अलरेडि डिएम बाय कक सालाय बाय सामु रक खाइजागै दंगो जुदि केबो कुनु जागा माइरं रक मानियाङै दंखा काय जों बाय डाइरेक्टली कक साइमानो जों बरनो जारिनानि खारिनानि जत व्यवस्था जों ख्लायनाय ते ओ जे ताकु बिश्वजितनि बर जेबाबे घटना अंखा जेबाबे हामला ख्लायजाका अबरगन दाक्ति खाइयाकै बरगन सिनिउइ बरगन दाक्ति एरेस्ट ख्लायनानि ते बंनि जे उन नेतारक तामनि बागै 144 जारि रिजागा अमहायकै आन्दोलन ख्लायै चिननि बरगन बोथारका आमनो बरक जवाब मारिनाय ते ओ केमेरा साबनि केमेरा बाय तिनि ओ फटो शुट ख्लायजाका साबनि केमेरा बाय भिडियो ख्लायका अबरगन पूरा बरक जे इन्वेस्टिगेशन ख्लायैयाकै जे प्रशासन दाक्ति खाय अबरगन रमनानि आबो जों साजाक अलरेडि एसपि जोंनो कक रिजाक कयेक दिननि बिसिङावनो बरक अबरगन रमनाय ते दाक्ति एक्शन नानै जोंनो कक रिजाक जुदि बरक कक नारगियाखै जों आमनि एक्शन रिएक्शन बाहायनाबो जों ताबुक साइमिया या जुदि न एक्शन दाक्ति नाजागियाखै जों आलादा जों यापरि मासेन गितिनि ओ ताकु बिश्वजितनि फेमिलिनि बिन मा बाबु संबाय जों मालायखा बरनि फेमिलिनि प्रति जिनि जे खामानि बरनि लगि जों दंगो ते थिनांगोबो सुदु तिनि फायका थांका माहिया बंनि थिनांगो जे नांमानि जे चुबासु खलायना नांमानि आबो चिनि पार्टी IPFT जों खलायनाय आमनो फादि चिनि दफानो मथांना बागै जों चिनि बोसोगांनि सामुंनो तेबो खा थानसाखैयै जों सावमा थांलायनाय अ हिमा जागारावगो ओ जगह राजनीतिक बदल बदल ते कैसे राजनीतिक बदल न कक सिलचावै माजरा बेरै कक सायoi जों ताकु बिश्वजितनि नगो फाय जे फायनाय र चिनि परेबो तो बुइ गोबांमा फायनाय बरनबो जों गयनाय राजनीतिक खलायनो मानो फेबा अमहाय समयो राजनीतिक कक न सायावै चिनि ताकु बिश्वजितनि नगनि नुखुंनि बरकनि गानाव बाजानानै हा कक न सातुं फे जों नुजाखा मिया उसुकां र गोबांमा चिकन चिनि तिप्रासा राजनीतिक बदल IPFT नो सेजावै गोबांमा कक साय दङ फिया अ जागा IPFT सिमिनो दुस खायो IPFT रखाय तांनि कक साया अमहाय गोबांमा कक रक सिलचामु सावै दङ अमहाय जागाव राजनीतिनि कुनु लामाकरै जों थानसाखाय सामुखायनानै से बान्ता बुइनि दफास थानसाखाय सामुखाय दंखाय जोंखाय तामनि बागै अ जागा फानो राजनीति थेपाना मुसुंबा राजनीति ता थेपा दङ आं जतन न कयनाय राजनीति थेपायाव यावै अ जागा जतन मिलिवै सामु खलायनानै आमसे नाहारदि के जों गयनाय जतन अमहाय सिचुएसन जों जतन पाल मिलिवैनो सामुखायखाय चिनि दफा थांनाय जों पलिटिक्स हेकेबा राजनीतिक न अमहाय जागाराव तुबियाखाय जाव हामबाय जों बंनि लगि दंनाय जे ताकु बिश्वजित संनि नौनि फेमिलिनि बर रक न सरकारि हयते चाकरि रक ते बरनो जों जे 25 लाख टाका जे रां रिनानि कक रक अबरक फुलफिल खालायसा परन्त जों सरकार तंगैफानो जों सरकारनो प्रेसार होनाय जाते बंनि फेमिलिनि लगि सरकारबो मा तंनाय हामबाय